मायो आबा थांनाय दखानाव सयाबिन लायनाय थै बे हारा गैयि बेदरखौनो जाबाय थायो नालै आयै बेदर जानो लुबैसोदोंलै दाउ बेदर रहाय साननैसोनि उनाव जागोन र' ओइ नाङालै आयै बेदर गैयैखाय ओंखाम खहाबथाराखै देना दिनैनो बुथारदो मासे जाथावथाव दाउआनो गैया माथो बै दाउजोआलाय दाउजोखौनो बुथारदो मालाय बे दाउजोखौ जुमुनाया लायोनो दे जानो लुबैदोंबालाय जादो आरो बुथारदो आङो उनाव लासिगोन दे आयै बुथारदो दे दाउ बेदर जानो लुबैसोदों आंबो देहाय दे जागोन दे बुथारनोसै होमबालाय ओमफ्राय आयै नोंनि संनाय दाउ बेदरसो जानो लुबैसोदों आं नोंसो संनांगोन दे इस दे जागोन दे आयै अब्लालाय आङो ओंखामखिनिखौ संना दोनसै दे जागोन दे नों ओंखामखौ संदो ओमफ्राय नापे नोङो दालि सं आङो बेदरखौ संसै आं ओंख्रि संनो बायो माथो आयै नङाबा आङो ओंखाम गोजाखौ संना दोनसै जुमुना आब'आ दालिखौ संदो दे जागोन दे नङाबा नोङो सङाबाबो जागोन दे आंनो संगोन ओंखामखौबो ओंख्रिखौबो औ जागोन दे जुमुना आब' औ नोंनो संदो दे नोंसोर सानैबो संलायलायदो आरो आङो दाउखौ बुथारनोसै औ दे जागोन दे आयै नै आखाइनिफ्राय बाग'बायसो आयौ गुमा खफ्रियाबा दे दाउखौ हमफैनाय खारबायसो आंनि आखाइनिफ्राय गलांबाय दा मोनदानाय रखम मोनगोन नोंसोरो हमनो हायाबा आयै नोंबो माबा जाम्बि रखमलै दाउखौ हमदोंआनो माबोरै नोङो आखाइनिफ्राय बारग'लांहोबाय माबा थाबनो थांबायहाय आखाइनिफ्राय थां हमै थां दा आरो मोनजानाय बायदि मोनगोन आं हमनो हाखाला बे दाउखौ बिथिंजाय खारखो बैनो नुबाय र' सिबथा आं हमना लाबोनि थांनाय शाला हमबाय आं खथक देनजार दसेनो हमनो हादों नङाहाय बियो ओरैनोबाबो मेंखाना दंखायो आंखौ होसोखाबाय जागोन मायाबा गोदाहैदो दाउआ आं गोदालायनांगौ आरो नोंनो माथो हागौ थां नोंनो गोदायै थां बुथारनानै गोदाहैदो आं बुथारालै दे होमबालाय आं बुथारना होगोन नोङो गोदाबानो जाबाय आंखौसो गोदानो होबाय होमबा आफाखौ गोदानो हो नोंसो आफायालाय दालाय अबाव सोलाबनाय नंला बियो थां गोदायै थां जानो खोबा हले हागौ नामा आं गोदानो बासिदोंलै आयै मालाय नापे आरो जुमुनाया मोनसे खामानि रानना लादों नोंहाबो बे दाउखौनो गोदानो हाया नामा माथो नोंसो गोदागोन होनना बुंदोंलै आयै नोंनो हागौ माथो गोदानोलाय आंलाय मानोथ' गोदाबावनांगौ आंहा न'आव बेलेग खामानि गैबाव नामा माथो खामानि दंबावसै नोंहा दाथ' दिनै नोङो मैगंबो फाननो लाङा आंहा गोबां खामानि मावनो लागा आं गोदानो मुगैनाय रखम मोनोलै आयै आं गोदाफेराखै माथो जानो खोबा हले मुगैया माथो दाउ बेदर जानो होननानै गाबखाबाय दंमोन दा गोदानोबो हाला थां गोदाहैदो मालाय बिसोरो ओंखाम ओंख्रि संखांसिगोनानो आं बुथारनो हायालै आयै नों बुथारना होफै थौ दंखलसिम थौ दाउ गोदानोबो बायो खामानि मावनो बाया बियो गासैबो खामानिखौनो मावनो बायो जानो खोबा हले सानसेबो गारा सानफ्रोमबो ना बेदर नांबाय थागौ बेनो ओंखाम गोजा जानो हायिखायनोथ' आंजों फैबाय आरो नङाबालाय बैयावनो थागौमोन आरो न'आवनो र' आं बुथारहैनो हायाबा गोथावथार जादों न'आदा मा गोथाव जाखादों बेदरा आइया जा गोथाव संनो रोंखागौ नोंबो रोंगौ आब' थेवब्लाबो आइनि बायदि रोंद्राया जुमुनानो आइया जा बुरजा बेदर होखादों आंनिखौ नायखांनो आंनिखौ नापेनो आरो आंनो बेदरखौ खम होलायदों ओमफ्राय जुमुनानो बुरजा होलायदों नायनाय खुरियाबो बेसेबा गिदिरखा बिनिया आंसो एथ'ग्रा खस्थ'यै गोदादों आरो आंनो एथ'ग्रा खम होदों बेदरखौ फिसाजो गदायनोबा बुरजा होलायदों आरो जोंफोरनो असे फिसा लानानै खम होलायदों आरो जोंफोरनो हारा गोजा नायना होलायदों नायाखै मानो ओमफ्राय जुमुनानो जा मोजां नायना होखादों नुवाखै मानो हारायानो गैया बिनिया गेला माबायदि बिमालै गावनि असे फिसालानो बुरजा होनो गारि गदायदोसो बुरजा होदों दे जा गोथाव जादोंना बेदरा आयै गोथाव जादों आयै नों मानो एथ'ग्रा गोथाव संनो रोंगौ बेदरफोरखौ गोथाव मोनदों दे जा फिसाफोर जा ओमफ्राय गुमा खफ्रि नोंलाय गोथाव मोनदोंना मोनाखै माथो जेबो बुङाखै दिनै मोनाखै आं गोथावसोथाव दानि एसे सिगाङाव माथो गोथावथार जादों होनदोंमोन मोनाखै आं गोथाव ओरैनोसो बुंदोंमोन जेबो गोथावानो जायाखै थाव नाङाखै संख्रि नाङाखै बानलु नाङाखै जेबो मस्लायानो नाङाखै जागोन दे मायाबा गोथाव जादों दे एसेबांबो गोथाव नङि जायाखै बानलु नाङाखै होनदों बानलु बुरजा होखादों माथो आंलाय आरो मस्लिबो होखादों आं
नांदोंथ' आयै जोंफोर नांनाय मोनदों बानलु संख्रि मस्ला मस्लि ग्रोब जाखादों नांदोंथ' र' नोंहालाय मानोथो दिनै उल्था मोनदों ओरैनो माथो नोंसो आलु गोसा मोनसोयो दिनैलाय मानोथो बानलु नांनाय मोनाखै आरो आयै आंनो बेदर लाबोबाव आंलाय दा मोना जागोन होननासो एसे दोनबावदोंमोन नोंनो दानो नांगौ जाबाय नाङा दे दा नोंनो होखादोंआनो माथो आंलाय बुरजानो दा हराव जानो हागोन दे बेदरालाय माथो सेरनैसो मानि जाखागौमोन मा जाजोबखो बेदरा मा जागोनखाय बयनोबो रानना होबाय समानैनो जोब्बाय आरो एसे दंबावो देनाय दा हराव जानो दोनदों र'हाय र' आं नोंनो दरनै लाना होफैनि र' नांला दे नांला आंनो दामासथाय जमुनानो बुरजा होनानै जोंफोरनो एसे एसेल' होदों सालारि आंसो एसेबां खस्थ'यै गोदाबाय आरो आंनोनो खम होबावदों ओरैबायदि रागा जादों दा एफा बुरजा होखादोंआनो आङो आरो बेदर नांबावगोन बेनो एबानो थोनो नागिरा माबा बे सासे गथ'नो ओंखाम नांगौ नामा नोंसोरनो ओहो नांथ'ला दे आइ आंनोबो नांलालै नोंनोलाय नाङा दे अब्लालाय नाङाबालाय आंबो जाहैनोसै औ दे जाहै आयै जाहैदो नोंबो आफायाबा बोरै मोनखो गोथाव मोनदोंना मोनाखै आं खिन्थु दिनै जोबोद गोथाव मोनखादों गोथाव मोनखादों बे जमुना आब' थांनाय आंनो एसे ओंखाम लाबोनाय नाङा सानदोंमोन नाथाय एसे लानि र' ओंखाम नांगौ ओंख्रिबो नांगौ नामा नाङा ओंखामल' लाबो अब्लालाय आं लायनि ओइ नापे आयै आया मानो बेफोरबायदिलै आया जोंफोरनिसाय मा जमुनाखौसो बांसिन अनोलै नों जमुनानि बेदरखौ नायनाय जोंनिख्रुइ बुरजा होदों नायनाय खुरै गोदोरावसो होलायदों जोंफोर सानैनो एसे एसे होनानै जमुनानो नायनाय खुरै गोदोरा बुरजासो मानि होखादों नंमारगौबोथ' जमुना आब'नो एसे बुरजा होमारदों आया मानो बेफोरबायदि आया जोंफोरखौ मानो अना बे जमुनाखौसो माबा गदायखौसो बांद्राय अनो नों मिथिगौ ना दा दुर्गा फुजायावबो बिनिसो गस्ला होगोन दख'ना होगोन जोंफोर सानैनो होनाय नङाथ' नापे आरो नायनाय आंसो बेदरखौ एथ'ग्रा खस्थ'यै गोदाबाय आं सानदों आंनोसो आया बुरजा होगोन नामा होननानै नाथाय बे जमुनासो बुरजा होदोंलै आरो आंनो हारा गोजा होदों मिथिगौना नापे नोंनोलाय नायनाय जमुनानि बेदरखौ नायनाय हारायानो गैया आंनियावबो एसे हारा गोलैमारदों थेवब्लाबो लकेल दाउआलाय ओरैनोबाबो हारा थाखानाया थेवब्लाबो जमुना आब'नो जोंनिख्रुइ बांद्राय होमारदों बेदरखौ मानो बेफोरबायदि दिनै आया गासैनोबो समान समान रानना होनांगौ जोंफोरखौ अना मिथिगौना नापे जोंफोरखौ अना बे गदायखौसो अनो आया बांसिन होमबा दुर्गा फुजायावबो जोंफोरनो जेबो होनाय नंला खोना बे जमुना आब'नोसो होसिगोन खोना औ नोंनोबो होखाला आंनोबो होखाला बे जमुनानोसो होगोन आंनो दुर्गा फुजायाव दख'ना गोदान नांथारगौ जमुना आब'नोथ' दाखालिबो गस्ला गांसे बायना होदों आंनो दुर्गा फुजायाव होगोन होननानै दा आरो दुर्गा फुजायाव बिनोसो होबावसिगोन खोना जोंफोरनो होनाय नंला खोनालै होआथ' आरो बेदरखौनो नुवाखै जोंफोरनो खम होदों आरो गस्ला होबावनो जोंफोरनो माबायसि बिमालै नायनाय मालाय गुबुननि बिमाफोरा गदायफोरखौसो सैया जोंफोरना नै गदायखौसो अनो जोंफोर असेफोरखौसो अनो रोङा औ आदा आंबो दिनैसो बुजि मोनबाय आया जोंफोरनिख्रुइ जमुना आब'खौसो बांद्राय अनद्रायो जोंफोरखौ अनाथ' बारा होमबा आंलाय माथो सिगाङावबो बुंखादोंमोन नोंखौ नों मानिया आं मोनथियाखैमोन ना आं दिनैसो मोनथिबाय आया मानो बेफोरबायदि दे जोंफोरखौ सिगां एथ'ग्रा अनोमोन दा जमुनाखौ मोननाय लोगो लोगोनो जोंफोरखौ अनला ओंखाम ओंख्रि गासैखौबो लाबोजोबदों आं एसे एसे लादो बयखौबो ओंखामखौबो ओंख्रिखौबो नांला खोनालै आंनो ओंखाम आयौ मानो नांला एसे ला आरो नापे आगैनो नोंबो एसे लादो नांला लादे जमुना आब' नोंनो लादो जोंफोरनो नांथ'ला आयौ आंलाय नांगौ होननासो लाबोबाय आरो गुमा खफ्रि आगै नोंलाय माथो नांगौ होनबाय आंथ' नांला जालायखो नांलालै नांला उदै बुंबाय आंनिया नोंनो लायाखै मानो नोंनो लाजोबदो आंखौ मानो बेफोरबायदि बुंखो दे बिसोरो दिनै गावगायानो ओंखाम नांगौ होननानै बिबाय माबा दसेनो नांला जालायबाय दे होमबालाय नांलाबालाय आं दोनैनोसै आंनोबो नांथ'ला दोनैदो गावआनो जाथों दे जोंनि भागोखौबो ग्रोननो आयाथ' दानो गावनि भागोखौबो जानो गारै होगोनसो खोना बे जमुनानोसो नाथाय जोंनो होनाय नङा सिगांसो होयोमोन जोंफोरनो गावआ जानो गारैबो जोंनो होयोमोन दा जमुनानोसो होगोन औ होगोनथ' र' जाब्बायसो अनखायो नुवाखै नोङो औलै लोगोफोर सरि दे दिनैनि भिडिअखौबो एसेयावनो फोजोबनाय जाबाय माने आंहा समबो गैया ओमफ्राय लोमजानायाबो ओरै मोजां जाथ'वाखै आरोना बेनिखायनो गुसुङै बानायना दोनबाय आरोना आरो दिनै लेटबो जाबाय मानो होनबा आं दिनै सोलाबाखैमोन आरोना
गाबोनो गोलावै लाबोगोन सानदों र' लोगोफोर मा जायो मिन्थिया देनाय थेवब्लाबो आङो लाबोनो सानदों आरो ना सम मोनबाथाय लाबोगोन आं गाबोनो बे साननैसोआ माने आं भिडिअ बानायनायनि मुडावनो गैया आरो ना लोगोफोर मानो होनबा आंहा गगा मोननाय गुजुनाय ओमफ्राय बिदिनो एसे एनै लोमजागासिनो आरो ना बेनिखायनो आं भिडिअ बानायनोनो माने इन्ट्रेस्ट जाथाराखै थेवब्लाबो आङो गाबोनो गोलावै बानायनो नाजागोन आरो ना बांद्राय गोलाव नङाबाबो बिदिनो 21, 22 बेफोरबायदि बानायगोन सानदों आरो ना ओमफ्राय जाय जायबा अनसुलिया गदाय स्ट'रिखौ नायनानै मोजां मोनो बेयावबो आं गाबोन नङाबा समफोरसो हगारनाय जागोन खोनादे लोगोफोर भिडिअ हगारनो हायैखाय नोंथांमोना गाज्रि मोननाङा दे एकदम भिडिअ बानायनायनि मुडावनो गैथारा आरो ना लोगोफोर माने देहाखौनो मोजां मोनथाराखै आं दे होमबा लोगोफोर गाबोन जुदि जेबो जायाबा लोगो मोनलायसिगोन थेंक इउ